खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों उदालगुरि जिल्लाया एमपि लकसभा जानांगौ होनना लिरनाय गैया होननानै बुंग्राया दिलीप सैकिया मख'नो गोनांदि उदालगुरिखौ उदालगुरि समष्टि जानांगौनि गोबां दाबि खालामदोंमोन बै समावनो दिलीप सैकियाया उदालगुरि समष्टि जानांगौ लकसभाया होनना लिरनाय गैया होननानै बुंग्राया दिलीप सैकिया बिनिखायनो दिलीप सैकियाया एन्टि बिटिसि मानसि बिटिसिनि जौगानायनि थाखाय दिलीप सैकिया बिथाङा साना आरो जौगाहोनोबो गोसो जाया बिक्रम दैमारिनि बुंनाय मन्त्रि इउजि ब्रह्मआ बिक्रम दैमारिनि सायाव लिगेल एक्सन लानायनि बाथ्रा बुंदोंमोन जुदि नमिनेशननि उनाव दफाफोरा केन्सेल जानाय जायैनि सायाव नंबां जाबां बुंबाय थायोब्ला होनना बुंनायनि सायावनो बिक्रम दैमारिनि गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों आंखौ आयेननि राहा लानायनि सिगां जाय आसाम सरकारा गं 10टा कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाला होननानै कागजे कलमे लिरना हरबाय बिथांमोनखौ राहा लानो हागोन ना हाया दिल्लीनिफ्राय लिरनानै हरबाय माखासे फसंथानफोरखौ फसंनो हानाय नंला होननानै बिसोरनि सायाव इउजि ब्रह्मआ केस होनो हागोन ना हाया बिक्रम दैमारिनि गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कसारिया सुनिबार मोनाबिलिनि 8:55 रिंगासो समायाव गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो मैया मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसेनो मिरु थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरा आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरा रुंसारि आदुला कसारिखौ जोबथा बिदाय होनायाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों रुंसारि आदुला कसारिया सासे हारिनि मोजां सिन्था खालामग्रा सुबुंमोन हारिनि थाखाय गोथौ सिन्था थानायखायनो बिथाङा हारिनि सासे गिदिर बिबान गोनां फिसाज्ला बर' हारिनि थाखाय होना गालांनो हाबाय होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिबुंथि लाखियो आथिखालाव राजखान्थिगिरिफोरा आसामाव धोरोमखौ लानानै राजनिति खालामगासिनो नामा आसामाव गिदिर गिदिर मोननै नेशनेल पलिटिकेल पार्टी बिजेपि आरो कंग्रेस बिथांमोननि गेजेराव धोरोमखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थानायखौ नुनो मोन्दों जि समाव कंग्रेस दोलोनि अखिल गगৈ आरो गौरब गगैआ नामाज फरायनायाव बाहागो लानायखौ गोख्रों नोजोर होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अखिल गगैखौ बुंदों अखिल गगैआ नामाज फरायनो हायोब्ला कामाख्या मन्दिराव मानो थांनो हाया मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बायदियैब्ला बिथांमोना हिन्दु धोरोमखौ अपमान खालामदों बिथांमोननि बुंनायनि सायावनो एमएलए अखिल गगैआ हिमन्त बिश्व शर्माखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्माया सासे फानाटिक बिनि ओंथिया जादों इन्थुसियास्टिक रिलिजियासलि मेड आथिखालाव हिमन्त बिश्व शर्माया हिन्दु धोरोमनिल' बाथ्रा सानो नामा सोरबा हिन्दु सुबुङा जुदि गुबुन धोरोमनि हाबाफारियाव थांनानै बाहागो लाहैयोब्ला बै सुबुंखौ बिथाङा गाज्रि मोनो नामा बे सावगारिखौसो जोङो नुनो मोन्दों राजखान्थिगिरिफोरा भट मोननो थाखाय गावसोरनि दोलोआव रायजो राजाखौ लाबोनो थाखाय गासैबो धोरोमावनो थांनानै बाहागो लाहैनायखौ नुनो मोन्दों नाथाय हिमन्त बिश्व शर्माया हिन्दु धोरोमनि सायावल' साननायखौ नुनो मोन्दों बुंनो थाङोब्ला पलिटिशियानफोरनि खुगायाव आरो गोसोआव धोरोमखौ लानानै सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा मोजां मोनै बेबायदि जानो नाङा नाथाय आसामाव धोरोमखौ लानानै पलिटिक्स खालामगासिनो नामा साननो गोनां जानानै फैदों बेराफारसेथिं गौरब गगैआ बुंदों धोरोमानो बिजेपिनि राजनितिक बिजेपिआ धोरोमखौ लानानैनो राजनिति खालामो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बेराम लानानैसो इउपिपिएलआव जयनिं जाहैदों चन्दन ब्रह्मनियाव हिमग्ल'बिन गैलामोन जायनि जाउनाव बिथाङा बुंदोंमोन 5,000 भटार्सफोरखौ लानानै इउपिपिएलआव जयनिं जागोन होननानै नाथाय हायाखैसै इउपिपिएलआव थांनानै बिथाङा बोलो मोननो थाखाय हिमग्ल'बिन बुथुमना लानांगोन चन्दन ब्रह्मआ गोदान बेराम लाना इउपिपिएलआव हाबहैबाय आरो बे बेरामा जादों हब बेमार बे हब बेरामा केन्सार बेराम बादि इउपिपिएल दोलोआव बे बेरामखौ सन्देर होजोबसिगोन चन्दन ब्रह्मआ 14 नं चिरां दुवार ब्लक बिपिएफनि खौरांगिरि मेल मख'नो गोनांदि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन थांनाय बिसायख'थियाव जयन्त बसुमतारीजों गाज्रि फेजेनजानानै
बोसोरथाम पावारआव थानो मोनैयावनो अस्थिर जानानै इउपिपिएल दोलोआव गावखौ गथायहैबाय होननानैबो बुंदों बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। जेब्लानोखि आसाम एसेम्ब्लिया ख्रिस्टियानफोरनि हेंथायै बिल पास खालामो, जेब्लानोखि मुसलमानफोरनि हेंथायै बिल पास खालामो, जेब्लानोखि बे एसेम्ब्लिया बाथौआरिफोरनि हेंथायै बिल पास खालामो, अब्ला इउजि ब्रह्म, लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी मोना बबाव थेन्थ'नानै थाया? गर्जन मोसाहारि। फैबाय थानाय समाव सेन्ट्रेलावबो कंग्रेस, बिटिसिआवबो कंग्रेस जानो थांगासिनो गर्जन मोसाहारिनि बुंनाय। 130,000जों न'खौ लुखांनो हाया, नाथाय बे 130,000खौ 5 लाख जानांगौ होनना सेन्ट्रेलाव आं बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों गर्जन मोसाहारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान माजबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक सुरक्षा मन्चनि बानजायनायाव मैया डक्टर भीमराव आम्बेडकारनि 134थि जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोबां माहारियारि आफादफोरखौ हांख्रायनाय जादोंमोन, नाथाय बाहागो लागिरिफोरा एबा हांख्रायजानाय दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाया बाहागो लानाया खम जानायनि जाउनाव दुखु मोननाय फोरमायदों बिकिडब्लिउएसिनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारीया। डक्टर भीमराव आम्बेडकारनि सोमोन्दै जोंनि मानसिफोरा मोजाङै मिथिजोबाखै होन्नाबो बुङो बिथाङा। भारतनि सुबुंफोरनि नासयजानाय, गादबजानाय, गोग्लैसोनाय, मुगैजानाय सुबुंफोरनि थाखाय माबायदि मोजां खामानि मावना गालांदों बेफोरखौ मानसिफोरा गोबाङानो मिथिया, जायनि गेजेरजों जोंनि भारत संबिजिरआ रनसायनानै होलांजादों। बिथांनि रनसायनाय भारत संबिजिरखौ बिथा खालामनानैनो माखासे मोनथायफोर, सुबुं मोनथाय, गणतान्त्रिक मोनथाय, बेफोर गासैबो मोनथायफोरखौनो बिथां डक्टर भीमराव आम्बेडकारआ रोखा खालामना गालांदों। बेखौ लानानैनो जोङो जोंनि मोनथायफोरखौ नागिरदों। बिथांनि रनसायनायनि गेजेरजोंसो दिनै जोङो मोनथायफोरखौ मोननो हादों, नाथाय बिथांखौ मान होनो रोङैया जोबोद दुखुनांथाव होननानै बुङो बिथाङा। मिथिजोबाखै दासिम, आरो जाय सुबुंखौ जोङो मान होनो गोनां बे सुबुंखौ जों मान होनो रोङाखै होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। बिथाङा बर' हारिनि थाखाय बेखौथ' बुंनाया थिग जानाय नङा। द्राय भारत माहारिनि थाखायनो गोग्लैसोनाय, नासयजानाय, गादबजानाय, सुसिजानाय, मुगैजानाय मानसिफोरनो मा खालामनानै गालांदों बे बाथ्राफोरखौ जोंनि मानसिफ्रा मोनथिया। आरो बिथाङानो भारत संबिजितखौ रनसायनानै जोंनो होलांदों, आरो बिथांनि रनसायनाय भारत संबिजितखौ बिथा खालामनानै जोङो दिनै बिनिनो माखासे जि मोनथायफोर, जोंनि सुबुं मोनथायनि बाथ्राखौनो बुं, गणतन्त्र मोनथायखौनो बुं, गासैबो बिथाङानो बेखौ रनसायनानै रोखा खालामना गालांनाय। बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय जोंनि मोनथायफोरखौ नागिरदों। बबेबा नङा बबेबा जों जाफुंजाबायबो, बबेबा जाफुंजाबावाखै। नाथायबा गासैबो बुंनो थाङोबा भारत हादरनि जेंना जेथो, गासै खुथिनाथि, जोंनि नाख्रेबजानाय, सुसिजानाय, गादबजानाय, मुगैजानाय, बेफोरखौ लानानैहाय जि मोनसे साननायनि गेजेरजों बिथाङा जोंनो भारत संबिजित होलांदों, बेखौ लानानै जों दिनै खामानि मावो आरो बेजोंनो जाफुंनायाबो फैदों। दिनैनि जोंनि ट्राइबेलनि नामाव जोङो जि मोनथाय मोन्दों, रैखाथि बेंखनथाय मोन्दों, सोरबाया सेडुल कास्टनि नामाव मोन्दों, सोरबाया अबिसिनि नामाव मोन्दों, सोरबा माइनरिटिनि नामाव मोन्दों, बेफोर गासिबो जोंनि भारत माहारिनिनो सासे बिफा होननांगोन बिथांखौबो। संबिजितनि बिफा होननानै बुंदों बिथांखौ, भारत हादरनि फादार अफ दि कनस्टिटिउसन, इन्डियान कनस्टिटिउसननि। बिथांनिनो बे रनसायनायनि गेजेरजों दिनै जों बेफोरखौ मोननायनि खाबु जों लानो हादों। दा बावहाय जोंहा थांखिया बे जानांगौमोन, जों मोनथिनांसिगौमोन। जों मोनसे समाव मोनथियामोन। बोसोरब्रै जाबाय दिनै बुंनो थाङोबा गिबि खेब जोङो बालिगरायावनो फालिजेनदों जोङो। बेनि उनावहाय जोङो बरिमुरियाव फालिदों, फसङाव फालिदों, मैया जोङो माबायाव लगुङाव बैसागु बरायनायखौ फालिदों। नाथाय देग्लायनि बोसोरा लिप इयार बोसोर, इंराजिनि माने फेब्रुवारि दाना 29 अक्ट' गोग्लैदों। आरो लिप इयार बोसोर जानायनि थाखायनो देग्लाय बोसोरसे सिगां, सानसे सिगां, बोसोरसे सिगांथ' नङा, सानसे सिगां जोङो बैसागुखौ बरायनो गोनां जानायखाय बावहाय हाबाफारिया खाब जायाखिसै आरोखि। बावहाय एरायलांनाय बायदि बा एसे बोरैबा मोनसे जाफुङैयाव जोङो बेखौ खालामनो गोनां जाबाय। बे दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय आं सान्दों जोंनि मानसिफ्रा फुजा होनांदों होननानै न'खराव, गामियाव बेयो जाहोन जानो नाङा। आंनि बुंनो लुबैनाया बे, मानोना जोङो फुङावनो 5 बाजिसोआव सिखारनानै दुगै लोबै न'खरनि फुजा होनो हायो, जोङो गामिनि फुजा होनो हायो। जोंथ' हाबाफारिखौ 9 बाजियावसो लादों।
एबा सफैनोबो बाथ्रा गैयामोन, सफैयोमोन। नाथाय मानसिफोरनि मोनथिनाय बुजिनाय जाय गेदेमा सुबुंखौ मान होनो गोसो जानो रोंनांगौ, गोसो जानांगौमोन बा होनांगौमोन, बे मानसिनि फारसे, बे सुबुंनि फारसे जोङो दाबो रोखा नंजोबलाया, मोनथिजोबा।